एक्सिडेन्टआ जानायनि उनाव ओजों मा जानाय हस्पिटालाव मा जानाय आं जेबोखौनो गोसोआव गैया। आइमोना बिसोरो माबायदिबा मा मेनेज खालायखौ आं जेबो हमस्लाबनोनो हायासै आरो आइमोना आंनो दिनैसिम जेबो खिन्थायाखैबो। मानो खिन्थायाखैथाय? आरो मोनसे खोथा, रितुआथ' सुदेमखौ इसेबो नायनो हाया। मा गोसो जानानै बियो आंखौ सुदेमजों हरफाखौ? माबोरै फैनो होखौ बियो? माबोरै फैनो होखौ? नै रितुआ मायबा जादों? रितुआ मोजाङै दंना गैया? बेबायदिथ' खालाया बियो। आंखौथ' माब्लाबाबो बियो सेर खालाया होनदोंमोन सुदेमजों। सुदेमखौ इसेबो नायनोनो हाया बियो। आरो बियो आंखौ सुदेमजों हरफागोन गामियाव। आरो आइजों सुदेमजोंबो रितुनि बाथ्रा जेबो बाथ्रा रायज्लायाखै, जेबो सोङाखै, जेबो खिन्थायाखै आंनो। मानो? मायबा सिखोमादों नामा आंखौ आइजों सुदेमजों? र' आइया फैब्लाथाय मोजाङै रायज्लायगोन आं। नै आइमोना आंखौ खमायाव थांनायखाय जेबो बुङाखै। बांद्राय सानबोला खर'आ बांद्राय गोहोम गोग्लैगोन बा प्रेसार गोग्लैगोन होननानै आगोलनि बाथ्राफोरखौ बुङाखै नामा आइया? आरो आंहा मा जादोंमोन, माबोरै एक्सिडेन्ट जादोंमोन बेफोरखौबो सोङाखै माथो आइजों सुदेमजों। आंबो खिन्थायाखै दिनै। नै जेबो नङा दे, आइमोना बे खर'आव बांसिन प्रेसार लानो नाङा होनना बुंदों खोमा डक्टरा। बेनिखायनो बेबायदि खालायदों, जेबो बुङाखै खोमा। थेवबो आइया फैबोला मोजाङै रायज्लायगोन र' आं। आंबो साननाङा होनब्लाबो जानला मानला सानफ्लांबाय थायो। दा आरो बांद्राय सानबोला खर'आसो दुखु मोनगोन। मालाय जांग्रावा हिनजाव गैयाबाबो सिथ्ला लामाफोरखौ सिबना साफा खालायना दोनखादों। ओइ जांग्राव, दङना गैयाहाय मानसियालाय? जांग्राव! न' सिङावबो गैया माथो। रावबो गैया बायदिसो मोनदों। ओइ जांग्राव आयं! जांग्राव आयं! औ आयं, र'। मा खालायसोदोंहाय न' उनथिंलाय? मामोन आयं? बा दाउसो बुथारगोन ना मासोहाय, दाउ बेदर माथो। औलै आयं, दाउज्लाद' मासे खासि दंमोनलै, जानोसै बेखौनो। बेदराबो मोजांथार माथो, गोथावथार जागोन जानो। मेजेम जासिदों दाउज्ला दाउआ। औलै आयं, मेजेम जासिनाय दाउ जानो लुगैदों आं, बेखायनो बुथारबाय फानालासिनो। जानो लुगैनाया फाननो गोनांखौनो जानोसै। औलै आयं, आंना एखे जानो लुगैबा हाथारा, बुथाराबाबो जाथारो। दे। मामोन आयं? फै, जिरायफै। जिरायला, नै नोंसालाय माथो गुन्दै दोङोनो फानगोननो, बेखौनो आङो दङना गैला होननानै सोंफैदों। गुन्दैया दङ, नांगौमोन? औहाय, एसे नांगौ। दे लांनो हागोन दे। रादायालाय? रादायाथ' मोजाङैनो दं दा? दङ, मोजाङैनो दंथ'यो। नोंहालाय मानोथो थांथारा? थांनांगौ, सानफ्रोमबो दसे बेरायना फैनांगौ। रादाया हारसिं मोनबाय थायो। नोंसोरजों एसे रायज्लायनो मानो मोनबा गोसोफोरखौ मोजां मोनगोन। गावस्राबो थाङानो। थांगोन र' आयं, थांगोन, एखे सोलाबथाराखै आंबो। दे थां, दायो थांबानो जाबाय। दे होमबा थांसै आं दे। औ दे, थांगोन। आयं, रथ'नाय। मा? ओइ, बेदर लांफा एसे। बेदर? नाङा जांग्राव, नोंसा मालाय जानो बुथारदों, मा जोंहानो हरलाबायनो बेलाय। नाङा। दै जेबो नङा, एसे लां। नाङा, जा नोंसानो। ओइ आयं, रनायनो एसे लांफा, रादायनो लांफा। नाङामोनहाय आयं। र' मा नाङा बेलाय, एसे लांफा। रादाया जानो मोजां मोनो दाउज्ला दाउ खासि, मिन्थिगौ आं बेखौ। एसे लांफा र', जोंहाबो मानसि गैखाया, आफायाबो गैया, रानिजों आंजोंल'सो। देहाय दे, हर होमब्लालाय एसे। र' थाथ', आं प्लास्टिकआव सोना लाबोनि। दे। सोंनोसै नामा आङो? सोंनोसै दे। आयै! औ र', माबाफोर जानो नामा? आयै, मा खालायदों नोङो? ओंखाम संदों नामा? औ, नै दानि जांग्रावा हरनाय बेदरखौ संनोसै आङो। बेखौनो संनो नागिरदों। माजों संनांगौ आबा बेदरखौलाय? अलखबि होनांगौ, अलखबि? सं आयै, जेरैबाबो सं। दे होमब्ला आङो अलखबि एसे, आलु एसे होनानै भाजा बायदि एवनोसै बेखौनो। बेदरखौ रोसिसो जानो लुगैदोंमोन नोङो? आयै, नोंनि गोसो, जेरैबाबो सं। दे होमब्लालाय। आयै रनाय। मा? आयै, नोंसोरथ' मिन्थिखागौ आयै, जेनेबा आं एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव मा जानाय, आं जेबो मोनसेबो खोथा गोसोआव गैया। औ, माबायदि गोसोआव थानो नोंलाय? नोंनो बेहुस जानानै मा जादोंमोन मानसिया? खमायावसो थांगारगारबाय। हुस गैया मा गैयानो बेसे मा जादोंमोन बे समाव? औ आयै, बेनोथ'। आयै, नोंसोरखौथ' रितुआ एसेबो नायनो हाया। नाथाय रितुआ आंखौ नोंसिनि आखायाव माबायदि दैथायहरखो, माबायदि फैनो होखो नोंसिनि आखायाव?
रादायनो बाथ्राफोरखौ गासैखौबो खिन्थाजोबनायासो हामसिगोन नामा? सिखोमाबाय थाबा उनाव आरो नांज्लाय खमलायसो जागोन खोमा। दिनैनो खिन्थानोसै खोमा आं। बिहामजोआ रागा जोंगोना मायथाय खिन्थाथ'नाङा होननानै बुंदोंमोन। आयै मा सानाबखौ? अ रितुआ माबोरै फैनो होनाय आंखौ गामियाव? नोंसोरजों माबोरै फैफानो होनाय? रितुआथ' सुदेमखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आरो आंखौथ' बियो सुदेमजों जेनेबा नों मिन्थिगौना आं मा बुंनो नागिरदों आयै? माबोरै जाखो बेफोरो? जानायानोथ' फिसा गोबां जालांबाय। नों मिन्थियावनो गोबां बाथ्रा गोबां मायबा मायबि जालांबाय फिसा। आंनि बेबायदि साननायजों जानाय नंला। आंनि साननाय हनायफोरा अभार थिंकिंनि जाजोबदों। अभार थिंकिंनि सादा सिदा। बेनिखायनो आं साक्सेस जानो हायाखै। जाया, आं एबाराव बेबायदि खालायला। बेबायदि गोरोन्थि आं खालायनो हाला। खेबसे जुदि गोरोन्थि खालायबावो रादाया आंनि आखाइनिफ्राय खारग'लांगोन। आंबो जाम्बि साननो रोङामोन। आगोलो बेबायदि खालायनो नाङामोन आं। बांद्राय जसावनो आंबो जानला मानला खालायफ्लांदों। बेबायदि खालायनो नाङामोन आं। आगोलनि बायदि सिदा सिदि रागा जोंनानै देखायब्ला जाला। आंनो एबारो गुबुनसो गेम खेलेनांगोन। गुबुन गेम। आं बेबायदिनो खालायसिगोन। एबारो आं जेब्ला रादाय मोननायाव थांगोन आं मोजां महर लानानै थांगोन। मोजां मानसि जानानै थांगोन। आं बयखौबो अनफ्लागोन आरो सुदेमखौ जानो हागौ आं थाइसे मेगनजोंबो नायनो हाया, नाथाय सुदेमखौ आं मोजां जानानै देखायफ्लागोन सुदेमनि सिगाङाव। आरो रादायनि बिमाखौबो आइ होननानै मोजाङै अनफ्लानानै देखायनांगोन। जानो हागौ आंनि गोसोआव बिसोरनि थाखाय हाजार कौटि अर जोंगोन। थेवबो बिसोरनि सिगाङाव मोजां जाना देखायफ्लानांसिगोन। बिनि अनगायै आंनाव गुबुन राहा गैला। मानोना रागाजों खामानि जाया। गासैखौबो अननायजोंसो खामफ्लानांगोन। रागाजों जेबो जाला। आंखौथ' रागाजोंनो बिसोरखौ सैया होनना मिथिखागौ। बिनिखायनो एबारबो आंखौ जुदि लोगो मोनो बा मायबा मिथियो, गासैबो प्लास माइनाससो जाजोबगोन। एबारो आङो बे खेबाव बिसोरनि गेजेराव अननायनि नोजोराव थानांगोन। अननायनि गेजेराव थानांगोन आरो अननायजोंनो आं बिसोरखौ मा खालायगोन बिसोर रावबो मोनथिनाय नङा। ओरैबायदि अननानै ओरैबायदि मोजां जानानै देखायफ्लागोन बिसोर आंखौ हमनोनो हानाय नङा जे आं मा साननानै मा थांखि लानानै बिसोरनि सेराव थांदों। औ राइट, बेनो राइट। आगोलनिफ्रायनो आं बेबायदिसो खालायनांगौमोन। बेबायदि खालायनायमोनब्लाथाय रादाया आंनि आखाइनिफ्राय थांनाय नङामोन। आंनो माथा फाग्लि, आंनि खर'आनो फाग्लि, जेबो साननो रोङा आङो। आंखौ लोरबां दा सान सुदेम। बास, गासैबो प्लेनिंफोरखौ खालायजोबखाबाय आं। दा खालि आं रादायनि न'आवल' सहैनांगौ। एबारो न'आव सहैब्ला आं बिसोरनि सिगाङाव गाबै देखायगोन आरो मोजां जानानै देखायफ्लासिगोन। मानोना रागाजों खामानिसो गैया। मोजां आरो अननायनि गेजेरजोंसो खामानियाव साक्सेस जानो हायो। बे बाराव मोजां जानानै अननाय लाफ्लानानै गाज्रि खालायहैनायानो आंनि थांखि। दा खालि दादैयाल' आंजों थांफानांगोन। मानोना आं हारसिं थांनो हानाय नङा। आं जेबो सिनाया, जेबो मोनथिया। सोरबा गाइड खालायग्रा मानसि नांखागोन आंनो आरो बर' मानसिसो नांखागोन। गासैखौबो रेडि खालायनानै सम सफैबाय। मानोना आंनो बेयाव गोनांथि जानोबो हानाय। मेरिट सार्टिफिकेट आरो रादायजों थानाय फट' बेफोरखौ गासैखौबो लांफाजोबनांगोन। मानोना बिसोरजों जेबो गेरेन्टि गैया। दादैखौ माबोरै बुंनांसिगोन माबोरै थांनांगौ होननानै। खामानिफोरखौ माबोरै फोजोबनो होनांसिगोन दादैखौ। नङाब्ला जानाय नङा। फिसा, नों एक्सिडेन्ट जानायनिफ्राय मा खस्थ' सहायनांगौ जाबोदों जोंफोर पाटनायाव थानाय समाव जेसे खस्थ'यै सोलिबोदों। मा फाननांगौ जादों। थोरसि लथानिफ्राय सना बानानिफ्राय न'खरनि बैसां जिरायनाय सियार बेफोर गासैखौबो फाननानैबो नोंखौ नायनो गोनां जादोंमोन जोंफोर पाटनायाव थानाय समाव। मायै? औ फिसा, नोंनि मुलिनि थाखाय नोंखौ चेकआपआव लांहोनो थाखाय बेसे मा खालायदों। सोरनिफ्राय फैसा धार लादोंमोन। नाथाय नोंसोर बेबायदि खालायनो गोनां मा गोनांथि जादोंमोन आयै? आंनाथ' फैसा दंखायोमोन। थाइसे फैसानिबो आंखाल गैयामोन। नाथाय मानो बेबायदि जानाय आयै? मा बुंनो फिसा, बै समाव नोंनि अबस्थाखौ नुनानै जोंफोरना गासैनाबो खर'फोरा गाज्रि जाजोबदोंमोन। रावबो सानख'नो हानाय गोहोआनो गैया जादोंमोन। मा खालायबा हामगोन, मा खालायबा हामा। ओजों बिहामजो उन्दैया मेगन नुवा। मेगन नुयैजों लोगोसे गथ'बो सासे दङ। बै समाव बेसे नांज्लायनाय जादों फिसा। नोंथ' जेबो मिन्थियानो, नों खमायाव थांबाय। नाथाय बिहामजो उन्दैया एसेबो बाथ्राखौनो बुजियामोन। मा?
रितुआ एसेबो बुजियामोन। बुजियामोन फिसा, एसे बाथ्रायाव नांज्लायोमोन। आरो मेडिकेलनिफ्राय लाबोखांनायनि उनावबो फाटनायाव थानायाव थाइसेबो फैसा हराखै नोंनो मुलि जानो, नोंखौ नायनो, नोंनि चेकआपआव लांनो। मिन्थिबाय रितुआ बिहामजो उन्दैया बेबायदिसो। मा? रितुआ बेबायदि खालायनाय? औ फिसा, नोंखौलाय मानो नंखाय बुंनो आंलाय? नोंनि बिमासो जायो आं। नंखायखौलाय मानो बुंनो आं? नाथाय रितुआ मानो बेबायदि खालायनो आयै? गिनायजोंनो। नोंखौ सेख'जानो गिदों सुदेम बिहामजोजों, बिहामजो गिदिरजों। बिनिफ्राय नोंसोर आंखौ बेयाव माबायदि लाबोनाय? लाबोनायाबो नोंनि मोजांखौ साननानैसो लाबोदों। आबा, नोङो जोंफोरखौ गाज्रि दासान। नोङो बिहामजोखौजो आंखौजो उल्था गाज्रि सानना लानाङा। नोंखौ मोजां जाथों होननानैसो लाबोदों। ओजों बिहामजो उन्दैया थाखा फैसा थाबा मा जानो? नोंखौ मोजाङै केयार लानो हाया। गावहा मेगनबो नुवा, गथ'बो दङ। आरो बेयावनो लोगोसे सानै बे सोरबा मानसि सानैया, बेफोर सानै मानसिखौबो आङो इसेबो मोजां मोनामोन, बिसोर सानै मानसिनि केरेक्टारखौबो। जोंफोर आरो बिसोर सानै मानसिखौबो मोजां आखलनि बायदि मोनाखैमोन। नोंखौ बेबायदि खालायनायाव बिसोर सानैनिबो आखाय थानो हानाय होननानै गोबां बाथ्रा दं फिसा। बे समाव जोंफोर सानैबो सानख'नो हायाखैमोन मा मोजां मा गाज्रि। बेनिखायनो नोंखौ बे गामियाव रितु बिहामजोनो खिन्थायालासिनो सिरि सिखोमानानै लाबोबाय। मा? आयै, नोंसोर आंखौ सिखोमानानैसो लाबोदों? होमब्ला माथो खालायनोमोन फिसा? जोंफोरनि आखायावबो जेबोआनो राहा गैलामोन। रितु बिहामजोआ जेबोखौनो मानिनो नागिरा, आंखौबो गावसानि न'आव लानो नागिरा, सुदेमखौबो लांफानो नागिरा, आरो जोंफोरनि न'आवबो ओजों फाटनायाव नोंखौ दोननो नागिरा। माथो खालायगौमोन? उनाव गाबै आं नोंखौ साननैसो लाखिथारबाय, जोंफोरनाव लाखिनोसै होननानै। बेनिफ्राय मा जाबावनो? बेनिफ्राय आरो नोंखौ 15 दिनसोल' लाखिनो होबाय। डेटआ बारबाय। रितु बिहामजोआ आरो नांज्लाय खमलाय बेसेबा थानो हाया बियो। नोंखौ नांथारगौ, नोंखौ लांथारनो मायबानो धमकि होनाय माबानाय गिदिर बाथ्रा। ओजों आरो बिहामजोजों आंजों नोंनि देहाखौ लानानै ओजों बेसे टेनसन। नों गाज्रिखौ साननानै लानाङा फिसा। आं मिन्थिगौ रितुआबो नोंनि बिहामजो। नाथाय बै समाव जों जा साननानै नोंनि थाखाय जाखौ मोजां मोन्दोंमोन, नोंनि देहानि थाखाय जे खालायबा मोजां जागौमोन, बेखौनो खालायबाय जोंफोरो। दा बेनिफ्राय रितुआ दा मिन्थिगौना मिन्थिया बियो आं अबाव दङ? दा बेफोरखौ जेबो मोनथिया जों फिसा। नोंखौ लाबोखांनायनि उनाव जों गिनानैनो बेजों जेबो रायज्लायाखै, लांफैबावगोन होननानै जेबो सोमोन्दो लाखियाखै बेजों। आं फैबाय। फैबाय आबा? औ फैबाय। ओंखाम उखैबाय? औ बाबा उखैबाय। बाबा, आंनि लोगोफोरा आं लांनाय फिथाखौ जाजोबदों, आं मोनजायासैनो। नों मोनजायासैनो? आबै ओंखाम जानोसै, ओंखाम उखैबाय आं। मोदोम सोदों। बेदर संदों आबै? औ संदों, बेदर संदों। र' जासिगोन र'। दिनै मा फोरोंखौ सारा स्कुलाव? आं देखायगोन हमवर्कखौ। दिनै देखायनाय? आबौ, आथिं आखाइ सुबायना नोङो? सुबाय दे। नो ओंखामखौ हर बाबानो हो बिखौ। आंनियालाय? र' लायनि र'। बाबा, इयाव दोननोसै आङो। औ दोन, बेयावनो दोन। आं दै लायनो थांनि र'। गथ'आ बिमा बायदि मावथिथार जागोन खोमा।